दासो थांथारदोंलै थुनथुलिया ओमफ्रायो दानो ओमफ्राय जि बोरैबा मोनबायलै मा खालामनो गोजानावबो थांफेराखैमोन नालाय बिदि जानांगौ बेखायनो आं बोरैबा मोनदोंदांलै हगार हरनोबो बाबाबोथ' माथो खालामना आयु थुनथुसना मागोआवसो बिराद मिस खालामसिगोनलै आङो जेबो नंला दे माब्लाबा दसे आं थांगोन माब्लाबा दसे नों फैगोन ना दायो दसे थाना फन हरनोसैलै आङो माने नै दासो थांखादों नालाय दाबो ट्रेनावनो थाखागोन ना नङाबा आंखौसो सानलाय लांगोन बे मा एसेबां फन हरो होननानै जानाय नङालै सान आइया फन हरगासिनोलै खिन्थाहरनो बावदोंसो आं आइनोबो दा खिन्थाहरनोसै आं र' बिनिफ्राय थांग्रोनोसै माबा हजोंहाय आइ बिखुनजो मोनाव थांग्रोनांगोन ना नङाबा ओइ जावैसोआ हाबलाङासैबो डाइरेक्ट थांबाय न'आवसो बिदि सानगोन ना र' आइमोननावनो थांग्रोनोसै आङो ओमफ्राय न'आव थांसै बिसोरनोबो फन हरनाय जायाखैना थेख्लानो फन हरनोसै आं दसे थानानै ओमफ्रायथ' र' आइया पकरि जायोना बेलासियाव बेखौ लांफानोसै आङो बिराद मोजां मोनगोन बियो थुनथुलि थाब्लाथ' बा बुंनोनो नांलामोन आरोना मेथाइ होनबाथाय बा बेफोरबायदि थावनि एवनाय माबा पकरिनो पियाजि आलु सब थैखागोनलै सयथिबो नों न'आव जेबो सिन्था खालामहरनाङालै ओखि आं दंना साना गासिबो नायजोबगोन हजों जेरावखि गैया मानो नोंल' मोजाङै था बाबा साना माबि जाखो हा बिहामजोआ मोजां ट्रेनाव गाखोनानै माबाबाय थांबाय आयै थांबायलै नै दासो आंबो एसे सिगां फन हरनाय जायासै आबा रायलायहरनो सानदोंमोन आं बेस्थ'हाय खामानिफ्रावनो नै खामानियानो जोबाबा जेबो नङालै आयै गाव हजों मोनहैबानो फन खालामगोन बुंखादों दे आबा हा मोजां थांनानै थाहैथोंसै हजोंहाय ओमफ्राय जानाय लोंनायफ्रा मोजां लाखाजोबदों दा हजोंहाय बिमायानो सोना हरखाजोबदोंना आरोलाय ट्रेनाव जेबो दाबायखा होनखादोंमोन औहाय आबा जेबो बायजाया ट्रेनफ्राव बारा जाला बायजायाना गोजान ट्रेभेल खालामनायफोरा हा मेथाइखौनो एसे बायना हरनांगौमोन आफा हा मा मेथाइ बायना हरखो नोंलाय मेथाइ आयै हा बिहामजोआ एसे जासोलै आबा मेथाइखौनो एसे स्राय बायना हरनांगौमोन दा हरदों आयै मेथाइयालाय एसे हरखादों आङो आलु चिप्सनो माबा केकनो आरो माबा चानाचुर मा लांखोथाय गाव बायबाय ओमफ्राय आं हरबाय आरोना फैसाखौ आयै हा बेफोरबायदिखौसो जायो होमबा एसे गोरानखौ मोजांखौ जानांगौ दे होमबालाय मोजाङानो जाबाय हामबायसै आबा गाव फसायनायखौनो लादोंबालाय नङाबाथ' बिदि गोरानखौ बायाबाबो जागौमोनहाय आबा एसे उदै बुंनाय मेथाइफोरखौ हरबानो जायोमोन थेवबो हामबायसै दे जेबो नंला बेफोरबायदिखौनो जायोलै आयै बियो मा खालामनो मानसियानो बिदिबा बेनोथ' दानि जुगनि गथ' हा माथो बुंबावनो ओमफ्राय दा न'आव फैगोन दा आयै थांगोन दा आइमोनाव दसे थांग्रोनोसै ओमफ्राय थांसै न'आव दे ओंखामखौ लाफाखानोसै आं होमबालाय दे आयै लाखिथ'नोसै आङो दे होमबा बाय आबा थुनथुनसो हरखानोसै नामा फनखौ नांथ'वालै दायो हरगोन आं दायो नै इमि दहाय सोराङा मेथाइ लाबोनायखौसो जानो लिंहरबाय थादोंमोन आङो हा मानोथो फैयाखै नोङो ओरैनो थाङासैहां जुदि मानो इमि माबा बैसिनिफ्राय फैनायनिफ्रायनो सिरि नुदां नोंखौ एसे माबाफोर जादों नामा हो आंनो बुंबानो जायोना जानायखौथ' मा बुंबावनो जुदि आरो माथो खालामबावनो नाथाय मा जामारदों आङो मिलिसा आबैखौसो सानगासिनो आबै फिसौखौ मागोआव बिमाया लायनो होनदोंमोन आबा साना ओरैनो बेवहाय हाथरखि दङ आबा मेहेर दङ जोंजोंबो आरो एसे खुसि थायोना गथ'आ बेखायनो बाथ्राया बे नङा जुदि बाथ्राया जाहैदों ओजों मिजिं जावैसोआबो माथो केरखौनो खालामनो नागिरला दाना आबै फिसौखौ मा बे केर खालामा होनबालाय बोरै जानो गावनि फिसाखौ केर खालामाबा जागोनखाय दाख्लैथ' जिबायदि बाथ्रा बुंदोंहाय जावैसोआ आयु मा बुंबावनो आरो जुदि बोरैबासो मोनखांलायदों आं गोसोआव आबै फिसौनि थाखाय माबा रागा जोंनाय बायदि थायो गावनि फिसाजोजोंनो बिदि जागोन नामा सोरबा आं रायलायगोन र' आं बुजायगोन जावैसोखौ मारै बिदि गावनि फिसाखौनो बेबायदि रायरा बेलाय दाख्लैथ' आरो एसे उसुबिदाबोमोन नालाय आलासि दं मानसि दं दा आरो जावैसोआथ' लोंग्राबो जाबावबायसोनो लोंग्रा हाबाब दाख्लैलाय आंलाय ओरैनो हाबानि थाखायसो एसे लोंदों नंदोंमोन लायो नङा जेरै बिमायानो खिन्थादों आंनो निसाबो लाग्रा जाबायनो लोंग्राबो जाबाय बहाबा थाङोदो थाहैयोनो फैनोबो मोनथिला आरो बिमाजोंबो जोंहा आबैजोंबो मोजांखौनो रायलायलानो बोरैबा जालांथारबाय आंजोंबो दाख्लै एसे नांदोंसो बोरैबानो रायलायनायफोरा हाब बिदि जाबा जागोन नामा बिसिया माबा मोनसे गोरोन्थि मावलांबाय दा गावबो मा खालामगासिनो गावबोथ' गोरोन्थिखौनो खालामदों लांदो मादोसो जाखादों दाख्लैनो नानि फिसौखौ दा बेखायनो आं सानदों लाबोनानैसो दोनफैनोसै नामा आङो गथ'खौनो रलाय रयिनि एसे जों रायलायगोन ना माथो जानो जावैसोजों मोजां रायलायबावगोन खेबसे
आरो जोंथ' लाबोनो हायो थेवबो नानि फिसाया बिफानि अननायबोथ' लुगैयोना दा हनै माथो जेरै बिफायानो जेबोखौनो मिथिलाबा गथ'आसो खस्थ' मोनलायलांगोन बियो दाबो जेबोखौनो बुजिया बियो एसे मोजां संसार जाखानायखौनो धंस' खालामनानै लाबाय सिफायजोबनानै लाबाय बे नानियानो बेफोरबायदि खालामलांजोब्बायहाय दा गावबा बोरै सान्थि थाहैखोहाय गोसोखांगोना गोसोखाङा जाखोसै बेफोरबायदिखौ मोनबाथ' आंबो एकदम बुफ्रांगारगोनसैहाय दाबायदियाव जोंनि नानिनिनो गोरोन्थि दंखायो बावैसोखौथ' र' आंजोंथ' दाख्लै मोजां रायलायदोंमोन थेवबो एथ' बेबायदि जादोंबालाय रायलायहैफिननांगोन जोङो आंहाथ' दा गुबुन जेबो टेनसन गैया खालि बे आबै फिसौखौ लानानैसो टेनसन आंनो लाबोनानै दोनफैगोन बांद्रायबा माथो जानो आरो औ इमि बांद्रायबाथ' जोंनो लाबोगोन दे सिन्था खालामनाङा नोङो बेनोथ' आबै फिसौ आंनि अननायखौनो ओरैबो मोनला ओरैबो मोनलासो जासिगोन बिमा बिफानि अननाया आलदा जायो इमि जोंथ' अनखायो र' थेवबो मानोबा मिजिं जावैसोआबो गथ'खौनो सैयैसो जालांनो हमबाय मानोबा बिदि जालांखो बिमानि दायावनो फिसाखौसो माबा एकदम सैया खालामग्रा जासै बेनोथ' इमि दे नों दुखु जानो नाङा जों दंना आं रायलायगोन र' मिजिं जावैसोजों बोरै बिदि बियो ओइ माथो मेहेर लोङियाबो बिराद गोबाव जाबायब्रा बोरै जानांगौ जाखो हिनजाव लानायनिफ्रायनो जौखौनो लोंनो गारबाय माथो आंलाय लोंनायाथ' बिदिनो बांद्राय लोंखायामोन थेवबो एकदम गारथारबायना आं लोंनायखौनो साला ओमफ्रायथ' लोगोफोरखौ मानिनांगोनलै हिनजाव लानायनिफ्रायनो खेबसेबो माने बेफोरबायदियाव लिंखालाबो गियोसो ना मायोसोथाय है आंनि हिनजावाथ' बिदि रागा खराबो नङा थेवबो आंनि लोगोफ्रा लेंबावलायला मालाय आजिखालि लोगोखौनो जास्राला आंबो बारा ओंखारनायबो जालाब्रा आंथ' बेमार जासिनानैसो बांद्रायसो ओंखारबावला बा बिदा सना आंनि आदा सान नोंहासो मालाय हाबा जानो गथ'बावबायब्रा दाबो सेंग्रायैनो थाथ'बावनो मोनसिगोन ना खाफालै आदा मालाय खाफालसै नङा होमबा आंनाबो जायोलै गोसथोबाय लाखाबाय माथो जाखो र'लै मागोफ्रावनो एसे लोंस्रोनांसिगोन आङो मा जानोब्रा गोबावजों खेबसेयालाय रायथोंलै हाथरखि बेबियाबो ओमफ्रायथ' आंनि सनाखौथ' निउ इयाराव बेरायनो लांनाय जायासैलै बुंनायाथ' बुंखाया ओखिया आंना थेवबो गाज्रिबो मोनखानाय नङादांलै जोंबो न'आ एसे बेस्थ' जाबायना मालाथो ना हमना फैबावगोन जाखो थांबालायलांबाय आं ना हमनायफ्राव बे बेबियाबो ना बेफ्रावलाय मा इन्ट्रेस्ट मोनोब्रा थागोन आं हारसिं टिभिसो नायबाय थानोसै आङो लाबोथोंलै मा ना लाबोयो आंहा मोनजाबानो जाबाय नाफोरखौ हाबाब ओखि जिउ गोलावथारलै आंनि सनाया गोसोखांनाय लोगो लोगो खावब्लि नुजाफैबायलै सना आंनि मा हाबाब मा खालामबाय थाखो नों रुमाव जोंहा एथ' मोजां ना हमदों फैबानो जायो गावहा माबा ओइ नोंसोर हमनायानो जाहैदो खि नै नायदो बेना फेमिलि जमा माबानो नंबाबो बेफ्राव मानसियानो गैखायाबा टाउननि सेंग्राबाथाय माथो बुंनो सेंग्रा नंलाबाबो ओरैनोथ' सेंग्रा बुंनांगोन ना ओइ फाग्लि नामाबा बेना बहाथो बोरायखोब्रा आंलाय सेंग्रायैनो दंना सेंग्रायैनो दङ माने हाबा जाबानो बोराय लिस्टाव गेलेयो दा जाम्बा ओहो फाग्लिया जानला मानला बुंखायो नङा माथो आं दाबो बोरायाखै मिथिबाय सेंग्रायैनो थाबाय थागोन आङो मेहेरा दे बिदिबालाय थाबालाय थादो माथो खालामबावनो सोरबाफोर सिख्लाफोर खारफाबायबावो खोमा मालाय ओइ नाङालै सानै साथामजोंबा जानाय नङा आंजों माने सासेजों संसार जालांगोन ना अबावलाय सानै साथाम लानोब्रा हे लायाबाथ' मोजांसै आरो जाम्बि आंखौ गुबुन बायदि नंदों मेहेरसोब्रा नोंनि फिसाया गुबुन बायदि नङा एसे मानसिया फाल्थुकबाबो गोसोफ्रा सासेजोंब्रा नोंखौनो मोजां मोनबाय नोंखौनो हाबा लाबाय दाथ' नोंजों थागोन ना मोनथिबाय ओखि ओमफ्रायथ' गोजाम बोसोरावथ' बिराद दुखु थांबायलै जोंनि जिउआव एबार गोदान बोसोराव बेफोरबायदि दुखु फैजानो लुगैयाखैलै आङो मोनथिदोंना दुखुनिनो मोनसे बाथ्रा खिन्थानांगौ दंथ' आरो आंहा मेहेर माब्ला मा जाब्रबो आं मिथियाना जायखिया आंहा नोंनिसिम माने नोंनो खिन्थानांगौ दङ जे आंहा बेराम दङ दा मोनायावहायनो खिन्थानोसै आं बारा बार' मा सानखोलै सना ओइ जेबो सानाखैलै सना आङो जोंहा मामि मिलिसाखौसो सानदोंमोन आइयाबो बुंबाय थादों नालाय दायो दसे थांना फैनो खिन्थादों ओइ मा खालि मामि मिलिसा माबा गथ' माबा माबि हैद मा ओखि नोंबो बिमा जानो लुबैदों नङा हाय खिन्थानोबो बालायथारो गावहा मालायसो नङा दे आरो मोजांसो मानोना नांखायाबो आंनो मिथिबाय औ जागोन दे आरो अके ओमफ्राय दायो थांसै होमबालाय लायना फैनोसै मामि मिलिसाखौ नोंसोरबो बुंबाय थायो नालाय दे आरो नोंसिनि टेनसनखौबो एसे खारोनोसै लायना दोनफैनोसै गथ'खौ
बेजों थाथ'थोंसैलाय साननैसो ना ओमफ्राय आरो दोनहैफिनगोन बिफाजों औ दायोनो ओंखारलांसै होमबालाय दहाय आयाबो बुंबाय थाबाय नालाय आजिखालिथ' मिजिङाबो बिराद लेबेल जाबायलै भाइ फनखौनो हमनो नागिरबावला आं दहाय हरदोंमोन औहाय गथ'खौ एसे खेयाल लाबानो जायो खि नोंनो एसे अननाय होदो आइमोनहा एसे अननाय होथोंसै बेफोरबायदिनो देरलांथोंसै आरो जोंहा मामि मिलिसाया या हेलौ बहाय दंब्रा आसोल न'आव गैयालै बहाबासो थांनो ओंखारदों आं नै हाब माथो खबरबो गैयालै एसे खामानि दंमोनलै बेखायनो नै ट्रेनजोंसो थांगासिनो आङो ट्रेनाव गाखोहैनो नागिरदों बा सोरबा बाजिनावसो आलासि जाहैनो नागिरदों नामालै मागोनि ओइ जाम्बा न'आवनो मा जानानै दं आरो बाजिनि खोथाखौथ' साननायखौनो बादखौनो होथ'बाय आङो न'आवनो एसे टेनसन सोलिगासिनोलै थांनो सानबाबो जायासैलै सरि दे ब्र मानो सरि जालाबायनांगौ जाखो जेबो नङा दे थाथ' दे होमबा अके या दे सम मोनबा कल खालामगोन आं बाय जिउनि रानिखौथ' सानबाय दंमोनलै आङो नाथाय प्रब्लेमानो जोबला माथो मोनसेनि उनाव मोनसे दा सासेखौथ' आं थिखाना लाबायगोन बिनि पताखौथ' मोनथिखाबाय आङो थांबाय दं लोखिया आंनि बिनानावखौ जाय बेफोरबायदि खालामदों नोंसोरखौबो बै जायगायावनो फाथायहरफिनजोबगोन आङो बे आंनि वादा नोंसोर जि खालामा बे नोंसोरनि उननि खोथा फिलहाल नोंसोरखौबो सासे नायफिनगोन आङो लोखि दे होमबालाय सुरुवात खालामसै स्टेसनावनो थांग्रोनोसै आङो अके ट्रेननि टाइमाबोथ' जासिगोनानो थांगौ मोनालांसिगोनसो खोमालै आङो जोंनिनो मानसिना नोङो बहा थाखुमा नाथाय नोंखौथ' नागारालै आं बेथा हे आखायसो सुनिफ्रा गासिबो थांजोबथारथोंसै एकदम हांगार जाजोबथारथोंसै सोर गोदान सुथुर बियो आंनि आइनि दख'नाखौ बेफोरबायदि खालामनाया एसेबां गाज्रिनो मा मेगन सानाय फालाय सावगार गारबायहां जावैसो आं दोनथाराहाय बेफोरबायदिखौ औथ' आयै मानोलाय बेबायदि खालामनांगौबा सोर जाखो नङाबा ओरैनोसो जिफ्रांदों खोमालै बोरैबा बिसास गैयाहाय जावैसो बेफोरबायदिखौ आं हले मोजां मोनथाराखै गोसोखौनो एकदम खामजोबथारथोंसै बियो सुनिफोर दङबा थांजोबथारथों एकदम बांद्राय जेबो सानथ'नांला दे आयै गासिबो मोजां जागोन ना बेफोरबायदि गाज्रिखौ सानहरनाङा नैहाय जावैसो आं गिनाय मोनो ओरैनो माबा बेफोरबायदिखौ नोजोर नांनो गोबाव सम लायाना गैया नङा दङआनो आथुसै माबायदि सोरनि गोसोआ माबायदि बेफोरखौबो हमनो हायाना जोङो माबा मोजां जाफ्लागोन सायाव सिंफ्रावबा माबायदि सोरनि साननाया बेफोरखौबो जों मोनथिलायनाङाना गासैबो नंगौ आयै खायफाथ' आरो आंगानो सुथुर ओंखारलायलाङोना उनफोराव गावजों गावनो नोजोर नांलायनायनो बेखायनोथ' जावैसो ओमफ्रायथ' आइ थांनाय लोगो लोगो सिरि जाथारबाय ने न'आ आयै दुखु जानो नाङा आं दंना औ आदा ओमफ्राय नोंबो फन हरबाय थादे आइ सनानो हाबिबा माबे थागोनथाय आंथ' एकदम सिन्थायानो हालासो दाय नै सिन्था जानो नाङा दे आयै आं दंना आं बिथिंजायबो नायगोन हजों थुनथुलिखौबो खबर लाबाय थागोन आयै आबा सना नों बायदि एसेबां अनसुला जावैसो बहा मोनगौमोन आं दिनै बोरैबा खाफाल मिलायफ्लांनायखायसो नोंजों आइ थुनथुलिया आयै आंथ' जेब्लायबो नोंनि फिसाला जानानैसो थागोन दा जावैसोल' नङाना ओमफ्राय आबा फिथा दङमोन दहायनि बेजोंनो साहा आराम लोंनोसै दे मिन्थिबाय आयै ओमफ्राय आंबो पकरि लाबोफाखादोंमोन दा आयौ नंगौ नामा ओमफ्राय माबा जावैसो नोंथ' दा न'आव थांगोन ने औ आयै न'आव दसे थांथ'नोसै आइयाबो लिंहरबायमोन नालाय दे जावैसो हा सम सम फैबाय था ओरैनो आंहाबो सिन्था जालायलाङो आइ थुनथुलिखौबो आरो नोंबो फैबानो जाबाय एसे मोजां मोनगोन आङो नायदो आयै आं मानो फैया जानो देनाय फैगोन आं फैबायानो थागोन ना एकदम मोखां नायनोबाबो फैबायसो थाबावगोन आङो आयै ओमफ्राय नोंसोर एदावलायनायासो खम गोसोखांसिगोनहाय आं जावैसो आइ थुनथुलि थाबा हाबाब ओजों फंबायजोंबो ओजों नोंजोंबो हाबाब दावराव दावसियानो लाजाया नाथायथ' दावराव खालामग्रायानो गैथ'लालाय ना आयै दे उनाव फैसिगोन बियो माबा जावैसो ओमफ्राय मागोआव फै दे जागोन दे आयै मानो फैया जानो आं फैखागोन नों लिंहराबा फैबावगोनसो आङो औ ओरैनो मागोनि मुङाव एसेनो आंबो माबा माबि जगार खालामदों आरो आइ थुनथुलि गैयाब्लाबो दे जागोन आयै नों सिन्था खालामनाङा दे हा नों थानायावलाय बहाथो सिन्था खालामबावनो आंलाय हा नोंनो बेसेबां नायहरो जोंखौ होमबा आयै नोंनि आखाइनि ज्रोम साहा बानायनायखौ लोंलांसै आङो ओमफ्राय न'आव दसे थांसै जागोन दे आबा थुदो मा जाखो आंनि खर'आलाय आरे बोरैबा बेलेग साथारदोंना माबा बोरैबा मोनथारदोंलै खर'आ
ना गोजान ट्रेभेल खालामनायखायसो नामाथाय अनेलै भाइ मासि किउट ब्रा आयु खोनागोनब्रा जाम्बा लासै बुं आरे बिसोर मानसिफ्रालाय माबोरैलै बाहायहाय फन समायनायाबो नाम्बारफोरखौबा जोंनि लाइफआवबो लाजागौमोनलै सेथु रायदुबावदो बेफोरबायदि समायना सिख्लाखौथ' नुबाय थायाना अ हाय माबा जारौ दिनैबा हले लिंसार एक्टर बायदि नुखाबाय खोमालै आंखौ बा टाइमा खयथा जाखोमोनलाय जारौ हनेलै आसो सोरबायासो लाइन लाग्रोबाय माथो टाइमखौ नांगौ होनदों नामा आदा ए औ जारौ खयथा जाखोमोनलाय नोंहा घरि गानबाखै आरो आदा नों मबाइलावबोथ' नायनो हायो माथो माबालै मबाइला बारा चार्ज गैयाना आंना अफसो जानानै दंदां अफ जादों नालाय चार्ज होदोब्रा आदा मबाइलाव माने ट्रेनावबो होजायोना टाइम खिन्थानायावलाय मा थांनोब्रा जारौ एसे समखौल' खिन्थादो बिदिनो नोंबो एसे रायलायदो आंबो एसे रायलायनोसै बेबायदिनो माला माला जोंनि ट्रेभेला थांगोन फात्ताबो मोननाय नङाना समायसिनगोन आरो मा नों थुनथिलिखौ एदावनो बेथा हारसिंखासो खोमालै आसोला होद एदावलाबायना पुलिसफोरनि चक्करसो गोलैबा जारला जागोनलै जाम्बा गिना मा लाब दानि जुगाव नों सिरिल' थाब्रा जाम्बा गियोबा गियो ना इस आंथ' गियाब्रा थेवबो ओमफ्राय जारौआ हारसिंबा बहा थांनो नागिरदों नोंनो मा नांगौ मानसिजों मानसि रायलायनांगौब्रा जारौ खोन्थानायावलाय मा थांनो बहा थांनोसो होनदों दा आंलाय आं जेरावखि थाङा थांगोन आरो नोंहा मा नांजादों गावबागाव लामा गावबागाव थां नोंहा जिरायनानै सिरि सिरि थाब्रा बेलेगथिं रायलाय थां आयै गाज्रिसो मोनबाय खोमालै आंखौ गाज्रि मोनालै सिस्टार आं सिनायै मानसिफोरजों जानला मानला रायलायलाबायनो बायो ए होमबा सिस्टार सिनायलायनोसै वाट्सएप नाम्बारफोर दंबा हरदोब्रा नङाबा इन्स्टा माबाखौ खिन्थादो नामखौ आं दानो लाइक खालामना होनोसै फल' खालामना होनोसै आयै बिमा बाजै गोदाननि जै आंनि बिहामजो गोदान लक्ष्मिया न'आव फैबाय थारैनोहाय आब' बिहामजो गोदाना जोंना जोबोद समायनामार ओमफ्रायथ' आयै जोंना नानिया बेनो औ बिहामजो जोंहा नानि आबै फिसौआ बेनो मिलिसाया आबैसो फैदों नै आबै नोंनि आइ फैदों दिनैनिफ्राय बेनो नोंनि आइ जासिगोन दे आबै दे नै नोंनि आइ गोदान बिया आबै मिलिसा ओमफ्रायथ' बाजै जोंनाव वेलकामलै ओमफ्राय नों थेख्ला बाबु होननायानोमोन दा बिहामजो आंनि फिसाला आबा थेख्ला बियो आइया फैबाय आयु सनाबाना इसेबां किउट गथ'आ औ बेनो आंनि फिसाजोआ दिनैनिफ्राय दानिफ्रायनो बियो नोंनिबो फिसाजोसै जागोन दे मिजिं आं बिखौ आंनिनो गावनि असे फिसाजो बायदि जोबोदैनो अनगोन आरोथ' जिउआव आं बिखौ माब्लाबाबो बिमानि खमि जानो होआ बाजैनि रायलायनाया एसे जुदालै आयं ने बाबु थेख्लाहा रायलायनायालाय मासै हा मानसिया मोजां जाबानो जाबाय ने नोमबाजैया दे आरो होमबालाय आयं मोजां ना गाज्रि उनाव मोनथिसिगोनलै दाथ' मोजांखौनो जागोन बायदि मोनदों दे ओमफ्रायथ' जोंनाव फैनानै माबोरैबा मोनखोबा नोङो जोबोद मोजांखौनो मोनदों आंथ' जोबोद खुसि दे होमबालाय सना मिलि आंनि दान्थि नोंनि आइ गोदान फैदोंलै सना दान्थि आंनि आइ औ सना नोंनि आइ एसे अन्थाव बाथाव गथ'खौनो मारै गालांनो हाखो बिमाया मारै गालांनो हाखो माने मा फिसाइ गोदान नागिरबाय थांबाय दाथ' आरो माथो बुंबावनो दा बिमायानो बिब्दि खालामलांबायबा बेखायनो आरो बे न'आव बिनि सोमोन्दै जेबो दारायलायसै रावबो बिहामजो दाथ' हाबायाबो जोबोद हाखु दाखुसो जाबाय आरोथ' न'नि मानसिफोरखौनो लिंहरजोबनो हायासै मोजाङै गासैखौबो जेबो नङा दे लासै लासै फैनो हासिगोन बिहामजो दा नै जोंहाबो बे आबै मिलिसानि थाखायनो जोबोद हाखु दाखु जाबाय उफाय गैया नांथारगौबो बिमाखौबो अननायखौ दे आरो दाथ' माथो जाखो आयै नोंहामजो नांगौ होनबाय नोंहामजो लाबोबाय मिलिसानि गोदान बिमाबो फैखाबायना आंथ' आंनिफ्राय बिमानि गासैबो अननायखौनो होनो नाजागोन आयै आरो आं नानिखौ दुखुबो होआ दे बिहामजो हामाथो जानानै थांनाय जाथायफोरखौथ' माथो रायखांबावनो दाथ' बयबो मिथिखायोआनो दा गामिनि सानैसो फैगोन बिहामजो नोंखौ नायनो ओरैनोथ' हाबा गिदिरबो खालामनाय जायासै जाबजोबसो जाबाय बिहामजो मिलिसा मामे ओरै फैलाय आबै थांनाय हनै आफाया लिंहरदों थांद' आइबो फैबाय हनै नोंनि आइजों फैला नोङो आबै दे थांद' हनै आइजों थांनो मा सोलिगासिनो बेयावलाय आं बुंदों मा सोलिगासिनो बेयाव आया हाबासो जादोंना माइलै गुमै मिजिं आयु हिनजाव गोदान लाबोबाय ना माथो जाखो जोंहा मिजिं बाबुआ हिनजाव गोदान लाबोबाय मा होनखो हिनजाव गोदान लाबोबाय नाथाय बे बोरै जानो हाथावगौ मेहेर मा बोरै जानो हाथावगौ हो नङा नोंसोरथ' जोंनो माने जेबोखौनो खिन्थायाखैमोन आरो बेफोरबायदि बोरै लाबोनो मोनखो आंनि आब'खौनो गाराखै
नोंनि नोमबुआसो नागारनानै थांदों दा होमबा नों दसेखौनो नेबावनो हायासै डाइरेक्ट हिनजाव गोदान स्लाबबाय ना माथो हिनजाव गोदाय नङा माने जोंनोसो एसेसो खोन्थाहरबा मोजां जागौमोन नामा हामगौमोनदां मोजां रायलायग्रोबा बेबायदि हरखाबैनो मोजां खालामासै नोंसोरो आरो बोरै सोर हिनजाव गोदान बेलाय आयै मा साना गुमैजों फैखोलै नै जोंहा रायलाय होनलाय मोजाङै मोजांसो लाबोदोंहाय मेहेर ओमफ्राय नों बेवहाय मिलिसाखौ अननो फैदों ना रागा जोंनो फैदोंलै बेखौलाय नों मा बुंलाबायदो आंथ' आंनि फिसा बायदिनो अनगोन बिखौ अननो ना मानो मारै फैखो नोङो बेहाय हो गुबुन सेंग्रा नागिरना मोनासै नामाब्रा नोंलाय हो मोनासै मा जानला मानला बुङोलै जानला मानला बुंनो ना मानो बा गुमै बा हिनजाव गोदानखौसो स्राय लाबबावबाय नोङो फिसाखौबा अना नै मेहेर जाबायसै आंसो बुंखादों हाबाखौ आंसो रायथिदों नों रायथिनो नों ओमफ्रायथ' मा गेरेन्थिलै हो बे गथ'खौ अनगोन होननानै आं मिन्थिगौ जोंहा बे बिहामजो गोदाना आबै मिलिसाखौ गोबां अनगोन बिमानि अननायसो होगोन मिन्थिबाय बेवहाय नोङो दावराव खालामनो खुनु दरखार गैया नङा अब्लाबो हजोंहाय मोननो जोंजोंथ' एसे सावरायजायोमोन नोंसोर मानो बिदि डाइरेक्ट बेफोरबायदि लाबोखो आबै मिलिसानि खस्थ' मोननायखौ आंसो मिन्थिगौहाय हो गथ'खौ बिमा गैया बिफायाबो हनै माबा दंब्लाबो मोजां थाल लायि बेफोरखौसो सानबाय बायनानै आंहा माब्रै जागोन माब्रै जाया लाबोदों बिहामजो गोदान जोंहा आबै मिलिसानि थाखाय बिमा हिनजाव जुदि आंनि आनै मिलिसाखौ नों माबा खस्थ' होयोना गुमै मिजिं खोनासंनानै लाखा खिन्थु नोंसोरबो लाबाय थानो हागौमोन दा आबै मिलिसाखौ मा हाया बेलाय नोंनि नोमबुआदि बेसेबां दुखु होलांदों जोंहा न'खरखौ आंनि आबै मिलिसाखौ आदा मिजिंखौ हो बेफोरखौ थाल दङ मा गैया बेलाय थाल दङब्रा आङो नाथाय नोंसिनाबो बिदि लाबोथारनायासो मोजां जायाखैना आं खिन्थु रागा जोंबायलै बिराद रागा जोंबाय आंखौल' बुंना लाब गैयाना नोंथ' हायोमोनब्रा नोंनो अननाय होनो हायोमोन ना मिलिसाखौ आब'आथ' आब' थांबाय येस बे आंनिसो लाइफ आंनिसो गोसो नोंहा बुंनांगौ जेबो गैया बा गुमै एथ' देन्जार ना नों मिजिं आफायसो जोंथ' बेवहाय मागोनि लिंनोसो फैदोंमोन नानि मिलिसाखौबो लांथावथाव आरो मागोनिबो लिंलांथावथाव फैदोंमोन दाना मा जाखो थेख्लाबाबो माला लाबा नोमबाजै गोदानखौ दहायसो लाबोदोंलै आब' नोंसोर फैनायनि जास्ट एसे सिगांल'लै माथो खालामबावनो माबा जोंहाबो आबै फिसौआ एसे खस्थ' मोनदोंमोन नालाय दा बेखायनो आब'आबो बुंबाय लाबोनोसै दा हरखाबैनो लाबोनाय जादोंमोन आरो दा ओजोंहाय फारसेजों खबर हरदोंना हराखै बेखौथ' आं मिन्थियामोन दासो मिन्थिबाय नै हरखाबैनो बिदिबो खबर हरनाय जायाखै होननानै मोजां खामानि मावासै नों गुमै नों आंखौ फोरोंनांलाया मोजां गाज्रि आरोथ' नों एसेबां बाथ्रा बुंनाङा मोनथिया हुसियानो फुल पावार दं आंहा बुंनो अके होमबा सनामोन दिनै भिडिअआ एसेनोसै आरो जाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय नोंथांमोना फोरमायहरलायबानो जाबाय सनामोन आरो लोगोसे लोगो मोनफिनसिगोनलाय जोङो नेक्स्ट एपिसडजों आरो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच लोगोफोर बिदिबा गुड नाइट बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय आरो सनामोन नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होनो बावाबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालामनो हागोन दे जों थांथ'लायनोसैलाय अब्ला बयनिसिमबो बाय बाय लाभ इउ